sana uliah kali ini. Lần này vậy nhỉ? Mà vậy đi. Esmond. Show off. Dạ đấy không vậy? Zero then husband last. Hello welcome to my YouTube channel. Ang dai dong phaya dong hai. Ada holy moly da ba yaw hai ang dong phaya. Da ma monjai bekho ang thangmono dekhailangaisai. Da ang be adani da ba habsigan. Nailang de ang video ni gejerjों लोगोफोर. Minua jibai ne le ne besra holy moly ne mocktail milkshake ekane dengai de ma water haye fungbai megona sinale ya mango sat masala black sharp ice cube holy moly samse jus lengasih ba iku menni virgin mojito dong ini virgin Boy, mau baca mudah, besar. Besar nak? Mana bah? Dari mana? Isi permainan ada dah. Lagu lelangnya permainan. Hai, gasen dong di tengah gasol but nama bagan malang gasol gasen dong. Hai deh. Mah bagan malang gasol gasen dong. Holy moly guys. Namun dekhane sih proses semua. Bro, bawa sini mana dekhane sih? Lihat, panai hui tu sangkut na. Holy moly sunset nama. Ini kan panai kan bro. Holy moly sunset nama. Lemon juice, orange. Dek. Allah variety nama. Mix up. Oh, bisa mix up ne? Lemon juice yang oh, dia pani extra ne. Lemon. Lemon ni kalau apa deh? Lemon juice. Mana? Macam dong deh. Orange ni bodong nih. Orange. Cranberry juice. Orange ni pun macam. Lemon ni macam orange ni macam. Try. Kamu jangan nak? Ni maku tadi. Di base kan sana nama. Pork ni dong tak? Pork salmon mana? Pork ni lah. Di half ni lah full ni. Dek 130 ya. Ang ada gudang sana jenis juga ada. Indonesia Belanda base ni menila betul sama. Sih ya habis. Sana ni be maba tandoori item sao. Tandoori yang apa lagi? Barbecue ni be pork barbecue na. Pork barbecue. Dah. Hello logofer, दिनै हाय बे दाबाव फैनानै जों मा जादों बेखौ नोंथांमोना नायलांगोन नै बेनो जाहैबाय मोनसे जुइस लोंबाय बे जुइसखौ लोंबाय आरो मोनथामसिम अर्डार होदों जोङो ओमफ्राय नैबे बेनि मुङा मामोनलाय पर्क बारबिक्युइन ना माबामोन नैबे पर्क बारबिक्युइन कुइन बेखौ जाबाय ओमफ्राय मोनसे दंबावो ने सफैयाखै दाबो मोनसे मा अर्डार होदोंलाय मा मोनथाय पर्क तुक्का बेखौहाय जों अर्डार होबाथ' सफैयाखै मोजाङानो नैबे बुस्थुआ नैबे पर्कनि बानायनाया बारबिक्युइन नामा बेयो मोजाङानो गोथाव जोबोद गोथाव जादों जाफैलादो दस्राखौ दाजा नै बेखौहायल' जाफै बेखौल' स' लोगोफोर जोंनि जानायखौ नायलांबानो जाबाय माबायदि जायो जोङो आखाइजों ना आथिंजों जायो ना आथिंजों जायो नै लानानै साराबो बेयाव दङ सारा बेखौनो एसे इन्टारेस्ट मोनदों मोननाया
मोजां ओंख्रिया गोजोननाय मोनो Don't disturb pressure. Jauh loंग्राफोरनि थाखाय गिदिर आरो बेयो गोथाव जोबोद गोथाव जादों नायलांबाय थादो आंनि भिडिअ'आव सामब्राम गोजा दा थानाय सामब्राम गोजा थाया सामब्राम गोजालाय बरिया मोदोम बरिया हाबफैला रोंबाय बेखौ मान अर्डार होनाङासै दोनखायाखै थाखाय गोबां मोनलांना गोबां मोनलांदों मा होनो बेखौ गाज्रिद्राय नङा बे खिन्थु बेला हले मोजाङालै नै बाबु बिमा होनलाय अन्थाइ गोजा होजोबदों सिङाव फाग्लासो अन्थाइ लोंबाय नै फंबाया जोंना अन्थाइसो फाग्ला अन्थाइ गोजा होदों दा नै आंबो लोंसिगोन बेखौलाय मा नांगौरा जोंलाय लोंदोलाय लोंलाय फंबाय नों अन्थाइ लगायदों फंबाया जेरै दाखा जोमैफ्रा दै जानानै अखा हायो बालाबारि गोरानखौ रानस्रावबो निजोम खालामो आरो थिग बेबायदिनो जोंबो दिनै दाबायाव फैनानै गोरबो बिखाखौ सुग्लाय होफैदों बरिया फंबाय बरिया लोंनायनायसै नै हलि मलिनि मा मोनलाय बे सानसेटनि नाम मोनलाय सानसेट हलि मलि सानसेटनो हलि मलिनि दाबाव फैनानै नै एसेसो जुइस लोंबाय जोङो फान्था लोंफैदों फान्था लोंदों फान्था गोथाव मोनदों गोथावानो जायाखैना मोजां सोरबा लोंदोंला फैदों जोङो आइसाना उलियाखैलै नै Yes, man. Ibi, muka ada sih lagi tuh. Kan sialang kan sudah. Sialang lah bawa saya tuh kak. Wow. Bok tupah. Siwap. Sada nih pengway. Jenama. Denpas penas. Hello logoफोर दा जोङो नै हलि मलि गाइसनिफ्राय जों ओंखारलाङासै जों जाखांबाय नै बेनो हलि मलि आदानि दाबाया नायनो हासिगोन नै मोजां-मोजांथारनो आं ओरै अपोजिटआवबो देखायनो हेलौ गाइसमोन जों दिनै हलि मलिनि दाबाव थाफैबाय दा न'आव थांगासिनो दं नै लोगोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ नायदों आंनि इउटिउब फेमिलिफोर रोजा साबायखर आरो मोजां मोनबायबा लाइक आरो शेयार खालामना हो आरो साबसक्राइब खालाम स' लोगोफोर नै जोंनि चिराङाबो ओरैबायदि डेभेलप जाबाय फ्लाइअभाराव ओरैबायदि समायना लाइन होजोब्बाय